Hello guys, welcome to my YouTube channel. Nongtham khawni YouTube channel baraybay phai nongtham sio finarba godam video lam phaibai nongthamna video khum khaba jango thumbnail ba thaitalonani bidibla nongthamna video khौ without skip खालामा जासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे कल रेकर्ड भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामसिनानै नैबे भिडिअखौ लाना फैदों ओमफ्राय बे कल रेकर्डआ सोरनि होननानै नोंथांमोना साननांगौ ओमफ्राय बे कल रेकर्डआ जाहैबाय लोगोफोर मोनसे फेमिलिनि बे मोनसे फेमिलि मेटारानो खिन्थु मा खारननि थाखाय बिथांमोना नैबे कल रेकर्डखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामना लादों आं बेखौ बुंनानै होनो हानाय नंला ओमफ्राय आं बे भिडिअखौ जास्ट नैबे भिडिअखौ कल रेकर्डखौ मोनदों मोनसे फेसबुकनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो नैबे कल रेकर्डखौ एसे कल रेकर्डनि सायाव एसे सावरायसिनानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय आं सिगाङावनो बुंखानि बे जाहैबाय मा होनो बिफायाहाय गुबुन हिनजावखौ लानानै गुबुन जायगायाव थाहैदों गुबुन जायगा माने आसामाव दं खोमा बे कल रेकर्डखौ खोनासंनानै एसेबाबो हमदांनो हायो बिथाङा आसामाव दङ जानो हागौ ओमफ्राय बिथाङा गुबुन हिनजावजों थाहैदों बेजोंनो जायनाखि हिनजाव गदाय बे गदायजों नैबे जायनाखि बिफाया हिनजाव गदाय लानानै गुबुन न'आव थाहैदों बेनि जाय फिसाजोआ बै बिमा गदायजों नांलाय हरनाय मोनसे कल रेकर्ड ओमफ्राय जोंनि गेजेराव बिदि गोबांथार जाबाय थाखायो ओमफ्राय मालानि समाव माला सोलायबावगोन जों बेखौथ' जेबो बुंस'नो हाला ओमफ्राय नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ एसे खोनासंना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो बिदिबा नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाग्रोदो लोगोफोर बिग मांनायनो जोंनि आइथिंआव फैफिनखानांगौ बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदिखौनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबो एक्सेप्ट खालामनानै माबिजों मोजां थाफैफिन এইবোৰ ঘৰত কেলে অশান্তি কৰিবলৈ দিছে এইটো কোনোবা ল'ৰাটোৱে ফটো দিছে आप ये बताओ आप कौन है आप कहाँ से बोल रहे हैं कौन है মই অসমৰ মানুহ অসমৰ পৰা কৈছো और हम बोरो से बात करेगा और आप हम बोरो से ले रहे हैं जों बे गाव बुंदोंना गाव हारसाजों रायलायगोन बा जों मानो बर'जों रायलायनो हाया হয় নেকি বড়ো ভাষাত ক'ব লাগে মই বড়ো মানুহৰ লগত কথা নাই পতা নহয় মই অসমীয়া বুলি আহিছো অসমীয়া মানুহে কথা পাতিছো ঘৰত অশান্তি কৰি কি কৰিবি আইজনী बाबा जी हार्ट अटैक हो प्रॉब्लम क्या है मूड हो ना माँ आप इतना क्यों चिंता कर रहे हैं आपको क्या हो रहा है आपको क्या हो रहा है हम लोग हमारा घर में चल रहा है ना ये प्रॉब्लम हम लोग का घर में चल रहा है तो आप लोग क्या हो रहा है आप लोग को क्या जा रहा है में आप कौन है हाँ क्यों इतना परेशान है आप लोग गलत काम किया है इसलिए आप लोग इतना परेशान कर रहे हैं ना परेशान करना है गलत काम करना है तो हम लोग का घर है हम लोग करेगा तो क्या हुआ है हम लोग का पापा जो गलत रास्ता में जा रहा है तो हम लोग सही रास्ता में वो लाने के लिए कर रहे हैं तो आप लोग का क्या है यहाँ में आप लोग क्यों घुस रहे हैं हम लोग का मेतर में क्या আজি কৈছে না গলত কাম আজি 10 বছৰ আগৰ পৰা কৈছে देखो हम रेस्पेक्ट करते हैं हाँ फिर भी কষ্ট কৰি মেহনত কৰি যে বাবাই যে ইনকাম কৰি তহঁতক পঢ়াইছে তহঁতি অকণ বুজি পা আইজনী বুজি পা মানুহ হিচাপে এটা মানুহক ইমান হাৰাশাস্তি নিদিবি तो पापा जो हम लोग को पढ़ाया है हम लोग को देखा है हम लोग को वो खाने के लिए चीजें दिया है लेकिन वो खुद गलत रास्ते में ইয়াৰ পৰা বাহিৰত গৈ কাৰ কাৰণে গৈছে তোৰ মায়ে কাজিয়া কৰাৰ কাৰণে আমি তোক কাজিয়া কৰাৰ কাৰণে বাহিৰত গৈছে ন কথা পাতিছে মই ক'ৰবাত গৈছে কাৰোবাৰ লগত যোৱাটো কি পাপ হ'ব পাৰে নেকি ক'ৰবাত কিবা বেয়া কৰ্ম কৰা দেখিছ নেকি কথা পাতে মোৰ লগত আজি নহয় আজি 10 বছৰ আগৰ পৰা কথা পাতিছে তেতিয়া মা ক'ত আছিল আজি 6 মাহ আগত মোৰ লগত কথা পাতিছে গম পাইছে मम्मी को क्यों चाहिए मम्मी को क्यों चाहिए मम्मी को पापा आपसे बात करता है পাপাইতো বাদ কৰে সদায় পাপাই কথা পাতে ৰাতিপুৱা দিপীয়া গধূলি সদায় কথা পাতে সদায় মোৰ ঘৰত থাকে তেতিয়া নহ'লে কোনোবা এটা ল'ৰাই ফোন কৰি ক'লে বুলিয়ে তোক ফটো দিলে বুলিয়ে ঘৰত অশান্তি কৰিলে आपसे बात करते रहते ना मेरा पापा जो आपका क्या है आप दोनों का रिश्ता क्या है आप दोनों का बीच में क्या है क्यों बात किया है आप दोनों हम लोग का फैमिली में क्यों घुसा है तुम हम लोग का फैमिली को क्या करने जा रहे हो बेसी खंग नकरिबा क्या देखो ने जेल में डाल देगा हम साला कुत्ता कुत्ते बेंजोत मेरे से गलत में क्यों आया तुम हम लोग का लाइफ में क्यों आया है क्या परेशान करके रखा है तुम लोग का बस है हम
क्यों कर रहा है क्यों सब कर रहा है काबाला दिया वाला बाबा दी बोने पैसा संपत्ति ने एक सुंदर पैसा देने से क्या होता है आपका क्या जा रहा है हमें क्या जा रहा है क्या तुम आपको देना है हाँ आपको तुमको मेरा पापा से कितना पैसा लिया है कितना कपड़ा लिया है सब दे दो वापस दे दो नहीं देने से घर में जाएगा छोड़ेगा तुमको नंगा करके छोड़ेगा सोना नंगा बाबा नंग मानो बिदि थांनांगौ ओमफ्राय बे हिनजावनो मानो खोन्थाहैखो नोङो लावथि लुगैदोंना लावथि लुगैदोंबा नों गाज्रि लामायाव थांदों नालाय मा 10 टका दिबा निदि जिए मायाक जुदि 10 टका केनेबाले गयनो दियो मु गयनो माबा नोंनि बे गिरेमाजे बे निउसलेट ना मा हा ओमफ्राय नों गाज्रि खामानियाव थांदोंबा बे गेरेम जा मा जा बेलाय मा खोथा बियो नों गाज्रियाव थां नों बायदि गाज्रियावथ' थाङाखैना मोजांनि थाखायसो बिदि खालामदों होमबा नों मामिखौ गाननानै मानो बेलेगजों थांनो नागिरखो नोङो थाला हारानि बे बिनि खोथाखायनो नोङो मा खोथा बुंदोंमोन ना नों गाज्रि जादों नालाय खोन्थागोनथ' आरो মই বিয়া পাতিলো বাপেৰ লগত দুটা লৰি আছে মাৰক কৈ দিবি আৰু ইয়াত বেলেগ হাংগামা কাজিয়া একো নকৰি हाबा जानो बाबा नों बेजों हाबा जानो ना बेजों हाबा जागोन ना ना जोंखौ मानो दोनखो ओइ बाबा मानो बिदि खालामनांगौ नोङो जोंखौ अननाय गैला नामा नोंनाव मानो बिदि खालामनांगौ बे हिनजावखौ मानो नांगौ नोंनो बाबा नों खोनाखै हा नों मा थाखो नोंखौ बुजानांगौ नों मा थाखो बे मा थाखो नों मा थाखो नों गाबा बिदि जागौमोन नामा লাগিব र ইমান টেনচন দিছে এটা মানুহ সবে তহঁতি যদি কাইলৈ মৰি हिनजावाना बुथारनायखौ थाबा सयथिंखायो नोंखौ जोंखौ बुथारबा बुथारबाय जों जेबो नुगैया नाथाय नोंखौ जोङो लामा ससेयाव बुथारगोन बे हिनजावखौ लाना मानो खारगोन नोङो मा होनदों दादि बे हिनजावा होनदों आं बेहायनो हाबा जागोन नोंनि बाबाजों नों मा खालामगोन होनदों बा बेनाव एफा बिदि दं बेबायदि जोंनाव हागानो गैया फिसाखौ बिदि उल्था खालामनायनि बे बिदि बुंदोंना हो खोनाखै ओइ बाबा खोनादों सोलाय ओइ बाबा खोनागोना खोनायाखै ओइ बाबा खोनागोना खोनायाखै नोङो बाबा नों बिना थांमारदों ना बाइकआ आं नुहरो ओमफ्राय नाथाय जोंनि फरायनायफोरा फैसा हरजोब आरो नोंखौ जोंनाव नोङो फैसा लाबो नोंजों जेबो सोमोन्दो गैला हायोबा नोंखौ थांदोंना बुथारनो हागौ मिथिबाय जोंनाव जेबो गिनाय गैया लोगो दङ मिन्थिया नोङो सेंग्रा मानसि लोगो मानसिखौ बे ना बेजों नोङो थगायजानानैबाबो सानसेबाबो नोङो ना गित मांनानै जोंनि आथिङाव फैफिनखानांगौ बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदि खालामनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोरोन्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै मामिजों मोजां थाफैफिन जेबो होनलाथ' ओमफ्राय बेजों मानो थांनो नागिरदों मानो एबायदि खालामनो नागिरखोलै बाबालै बाबा नोंखौ जों गोदोनिफ्राय खोनाबोगासिनो होमबाबो जेबो होनाखै दिनैसो होनदोंथ' बाबालै एसेबो अननाय गैया नामा बाबा मामिखौ मानो बिदि खालामनो नागिरदों रावबो बिदि गैयाथ' बाबालै फैफिन बाबालै मिथिगौ बे हिनजाव मा होनदों आबै आं हाबा जागोन मागोन नों मा खालामनो जोंखौसो बिदि होनना बुंहरबावदों बे हिनजाव होनदों आरो नाम्बारा एबारना बेलेग बेनो नाम्बारा बेलेग एबारना नाम्बार बेलेग हेल' खोनायाखै